खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ सोसिगोन दा बेनिखायनो जोंहा नाम लिस्टआबो ओंखारना फैबाय जेनेबा नैबे पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना सोर मोननो हागोन दा बिनि जोंहा नाम लिस्टआ ओंखारना फैबाय नोंनि नामा लिस्टआव फैबासो नोङो पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि नामा नाम लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ माबोरै चेक खालामना नायनो नांगौ आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो गोबांनो बेखौबो सानलायदों खोमा जे नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ माब्लाथो मोनमारनो हागोन होननानै दा नोंथांमोना नैबे जुन मासाव मोननो हागोन नै जोंहा दिनैनो मेनि 22 थारिख जाबायसै दा बेनिखायनो बे मासआ जोंहा जोबखासिगोनखा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जुन मासाव मोननो थांगासिनो दं नोंथांमोना जुननि गिबि सप्तायावबो मोननो हागौ जुननि 15 थारिखनि बिथोराव नोंथांमोना मोननोबो हागौ नङाबा जुननि 15 थारिखनि उनावबाबो नोंथांमोना मोननो हागौ आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे जुन मासाव पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन दा बे फैसाखौथ' नोंथांमोना मोननो थाखायनोथ' नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनो नांगोन जाय बेनिफिसियेल लिस्टखौ जोंहा दायो होबाय दा बेनिखायनो चेक खालामना आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै जाहाथे नोंथांमोना गासिबो गावबागावनि मबाइलजोंनो नैबे नोंनि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नायनानै लानो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन ना फैयाखै एबा नोंथाङा नैबे पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन ना हाया नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय जाय अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों दा बेवहाय फैनायनि उनाव नोंथांमोना नैबेथिं मोनसे अपसन नुनो मोनगोन दा बेनो जाहैबाय बेनिफिसियेल लिस्ट दा बेवहाय नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो दाबोथ' आं नोंथांमोननिसिम मबाइलजोंनो बोरै नायनांगौ आं बेखौ खोन्थाहरदों दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे स्टेट नुदों जानांगौ नै दा बे स्टेटआव रायजोखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जोंहा रायजोआ जोंनिया आसाम नालाय दा बेनिखायनो आसामखौ दायो आं बेहाय सेलेक्ट खालामना नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै दा बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बाक्सायानो जा बरपेटायानो जा चिराङानो जा दरंआनो जा उदालगुरियानो जा क'क्राझारानो जा नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय तामुलपुरानो जा दा आं एगजाम्पल महरै जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं दायो बे सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय गावबागावनि साब डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना होदो साब डिस्ट्रिक्टआ जोंहा बे दतमा दं बे गसाइगाव दं क'क्राझार दङ दा आं बेहाय एगजाम्पल महरै नोंथांमोननिसिम नैबे क'क्राझारखौ आं बेहाय सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय आं बेहाय गामिखौ जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामसै एगजाम्पल महरैसो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरदों जाहाथे नोंथांमोना गासिबो बेबादिनो फैनानै नायफैनो हायो नोंनि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ दा बेवहाय आं बेहाय थुबाय नैबे मोनसेखौ सेलेक्ट खालामबाय गेट रिपर्टआव आं दायो थुनानै होबाय दा बेवहाय थुना होनाय लोगो लोगो नैबे गामियाव सोर मानसिफोरा नैबे माबानि पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनि जोंहा बेहाय लिस्टआ फैजोब्बाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे टाइमखौबो नायबानो जाबाय नै दिनै 22 मे नङा होमबा थारिखआ दा बेनि आरो लिस्टआ दा बेवहाय नोंथांमोना नायदो नै बिथिं जोंहा जेन्डारबो होनाय दङ एम माने मेल जाबाय एफ माने फिमेल नोंथांमोना मिथिखागौ नैबे पीएम किसाननि फैसाखौ हौवा हिन्जावजों जेबो खोथा गैया जेन्डारजों जेबो खोथायानो गैया गोबाङानो महिलाफोरा माने पीएम किसाननि फैसा मोनथावनाबाबो माने हानि नामा जेनेबा गावनियाव थासेयावबाबो नोंथांमोना गोबाङानो महिलाफोरा माने एप्लाइ खालामना लायाखै दे हिन्जावसाफ्रा पीएम किसाननिखौ बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों नोंथांमोना गोबाङानो बेखौ सानदों आरो हिन्जावसाफ्रा महिलाफ्रा जेनेबा पीएम किसाननि फैसाखौ मात्र हौवासाफ्राल' मोननो हायो बेबादि साननानै दं जानो हागौ नाथायबा बेबादि नङा हिन्जावसाफ्राबो मोनो हौवासाफ्राबो मोनो बेहाय जेन्डारनि जेबो खोथा गैया दा बेनिखायनो बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना इलिजिबोल जेनेबा नोंनि नामाव जुदि हा दङबा हा एसे दङबाबो एप्लाइ खालामना नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायो दा बेखौ निसय बुजिना मोनबाय जानांगौ दा बेबादिनो नोंथांमोना बेनिफिसियेल लिस्टखौ नायबानो जाबाय नै बे गामियाव सोर मानसिफोरा पीएम किसाननि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बेहाय जोंहा गासिबो फैजोब्बाय आरो लिस्टआ दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम जेरै बेलेग डिस्ट्रिक्टनिखौबो खोन्थाहरनोसै आं नोंथांमोननिसिम नैबे चिरां डिस्ट्रिक्टनिखौ खोन्थाहरनोसै जेरै चिराङाव आं दायो थुबाय दा बिनिफ्राय साब डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना गावबागावनि साब डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना मिथिखागोन जेरै आं बेहाय बिजनि होबाय दा बिनिफ्राय बिजनि साब डिस्ट्रिक्टनि सिङाव नोंथांनि गामिया मा बे गामिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय गेट रिपर्टआव नोंथांमोना थुनानै होदो दा बेहाय थुनाय लोगो लोगो नै बे गामिनि मानसिफोरनि नामा फैबाय जाय बिथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना दायो बयबो बुजिना मोनजोब्बाय जानांगौ
जानांगौ दायो नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो चेक खालामनानै नोंथांमोना निसय नायफैनो हासिगोन जानांसिगौ नोंथांमोना बुजिना मोनखाजोब्बाय जानांगौ नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ एसे उनावनो मोननो हासिगोन ओरैनोथ' खबर मोननाय बादिबा बबेबा दिल्लीनि बबेबा मोनसे जायगानिफ्राय सोना हरगोन बेबादिबो खोनादों नाथायबा जेबो फिक्स जाथ'वाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम डेटखौ खोन्थाहरनो हानाय जानाय नङा ओरैनोसो बुंहरलाबायनाय जागोन दा बेनिखायनो आं जाखिनि खौरां बिजोङाव गोसारबाय थादों जाथामला दायो डेट बबेबा दिल्लीनि बबेबा मोनसे जायगानिफ्राय सोना हरगोन बेबायदि खोनालाबायदों दा बेनिखायनो डेटआ फिक्स जागौ मानि आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनो जानाय नंला जेब्ला फिक्स जागोन अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानैनो खोन्थाहरखागोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदों गिबियावनो फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय दायो गोदानै एप्लाइ खालामनो हायोसै दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना पिएम किसाननि बागैनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासैबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों